बारबाय ना बारबाय सारि नाम्बारा जाबाय थांखानोसै जोंबो नै बिसोरखौ गेलेनानै मोनसाबबाय खुनुरुखुम रानिपुराव लोगोफोर मोनलांलायबाय मानै दाउ हांसो दाउखौनो लाजासिगौदांलै हांसोखौलाय मानो बेखौसो होनदोंसो ओइ फिसायै जाम्बा जो जोला जाबायना जुजुला लाफादों औ ओइ हांसोखौ जो जोला होदों दा दे हांसोआ दाम दंब्रा खमला दा नों लांनो लुबैथारबावदों र' दहाय मा जाया लास्ट लाइनखौ होदोलै बाल बुकिं लास्ट लाइना जाबाय जानाय इगावसो थांबाय नै फिसा लाइनाव खारबाय थायो जोंना बे लाइनाव खारबाय थायो नै बाला साथुबाव खनसे बा खननैल' बादे दस बे औ जाबाय होबानो मोनो नै मानै मोनलांबाय रानिपुराव लोगोफोर हिबिखा मेलाया फैनो हागोन एबार जागोन ना जाया नायनोसै मोनबायलै मोनबाय मोनबावलायबा दे खुलिदो दे दाउखौ हरदो दाउलाखौ लानो बेखौ हरदो बेखौ औ फिसिनांगौलै औ मोनलायबाय लोगोफोर मोनलायबाय लोगोफोरनो थिखोलाय मोनजोब्बाय नै 20 थाखाजों मोनबावबाय नै 20 थाखाजों हरा फाला बायो 20 थाखानि मोनलाबाय नै थांसैलै बिराद मुग गारबाय होनोसै बिराद मुग गारबाय जायाखिसै दां बेलेगाव बे 5000 थैबाय आं 5000 10,000नि माला बेल' नै लसोना आरो सिंगेल जों गेलेखाया सिंगेलाव मोनखाया Ranipur, if you want to come, then you can come here in the Ranipur, guys, in Chirang, near the Runikata, guys. Oरै खनसे थांनाय बावसै रानिपुराव लोगोफोर हिबिखा नोंनाव फैसा गैला थांसै ना गैला दा नोंनाव फैसा थांसैबो
Lale. Bro, गिलिर जाया थाबावो फाग्ला एसे दै खायदोब्रा ओरै दाउआ दै खायदो एसे टिभिखा अमा सावनायबो नै लोगोफोर 100 Kila. बे बेसेबां होनदां खेलासो बेनो बेसेबांमोनलै दंना गैला 100 Anyway guys, thank you.